आं बेखौनो बुंनो हास्थायो जिहेतु जोंनि बे अल बड' एक्स भलेन्टियार फर्स अर्गेनाइजेशना गोदो आबसु आन्दलनाव बिसोरो गोबां खस्थ' सैबोबाय गोबां हेफाजाब होबाय आन्दलनावहाय गोबां बिसोरो सैनांबाय आरो बे फर्सआव खालि जोंनि हौवाफोरल' नङामोन हिन्जावसाफोरबो दङमोन बिसोरो गोबां सैनांबाय आरो बायदिसिना गाज्रि अलखदनि समस्यायावबो बिसोरो गोग्लैबाय दा बेनिखायनो आङो बेखौनो बुंनो हास्थायो जोंनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जिहेतु दिनै बिसोरो मोनसे गोदान सिमां लानानै गोदान मोनसे जांख्रिथायखौ बिसोर लाबोबायब्ला जोङो बर' रायजो राजाफ्रा बिथांमोननि जे सिगाङाव मावबोनाय बेफोरखौ नायनानै सानखांनानै दिनै आरोबाव बिथांमोनखौ हेफाजाब होनानै आखाइ फोलावनाया मोजां होननानै आङो सानो गावसिनि रोंनाय रानायफोरजों आथिखालनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आं बेखौनो बुंनो हास्थायो जे बिसोरो सोलोंथाइखौ से स्थानाव दोननांगोन सेथि जायगायाव दोननांगोन आरो गावसोरखौहाय आथिखालनि जे बुहुमनि बायदिसिना लालसफोर दं हाबिलासफोर दङ गाज्रि आखल आखुथायफोरखौ एंगारनानै गोजानाव थानानै जेन गावसोरखौ लुखांलांनायाव बिसोरो दावगालांनांगोन आरो बेजों लोगोसे रोंनाय रानायजों लोगोसे गावसिनि बेक्तिगतखौल' जौगानायखौल' साननो नाङा जाथिनि जौगानायखौ बिसोरो साननांगोन खारन जोङो मिथिगौ जे दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि गाबोननि दैदेनगिरिफोर दिनैनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला जुदि गाबोननि दैदेनगिरि जानांगौब्ला बिसोरो साल सलन आखल आखु सभाब चरित्र गासै बिथिङाव बिसोरो गोग्गो जानांगोन अब्लासो जाथिया एबा हारिया जौगानाय फारसे जोङो दावगालांनो हागोन दा आङो फैगोन दिनफ्राव जे बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव जिफोर घटनाफ्रा जानानै थांबाय जि जाथायफ्रा जानानै थांबाय आरो जेनेबा दा BSc एकर्ड जानानै थांबाय BSc एकर्डआबो जोंखौ सुफुंनो हायाखिसै BTC एकर्डआबो सुफुंनो हायाखिसै दा BTR एकर्ड जाबाय बेबो सुफुंनो हायाखिसै दा बेनिखायनो बेफोर गासैखौबो बावजोबनानै गोदान मिजिं लानानै गोदान आगान सुरनानै जों आरोबाव जांख्रिखांनायाव साफ्रोमबो बर' माहारियानो लोब्बा लानांगौ होननानै आङो हास्थायो आरो आङो सानो बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन